बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा रुंसारि रेणु बर'नि स्निथि गोसोखांथि थैनाय सान फालिनो साखाफारा। बोहैथि दाननि 17 आरो 18 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमनि बानजायनायाव रुंसारि रेणु बर'नि गोसोखां थैनाय सान फालिनो थाखाय गासैबो बिथिङाव साखाफारा जादों। मख'नो गोनां बाथ्रानि रुंसारि रेणु बर'आ बर' आइजोफोरनि गेजेराव गिबिसिन एमए पास आरो बरमा फरायसालिमानि गोरायुं आइसि बिबान लानायजों लोगोसे बिथाङा थैनायनि उनाव बिथांनि सोरजिनाय खुदिया थुनलाइया साहित्य अकादेमि बान्था मोननो हादों। देग्लाय बिथांनि स्निथि गोसोखां थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआर हालामनि गंफ्रोमबो फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव थुनलाइयारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे जोबथा साननि गेवलां मेलाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो ओनसोलनि गोबां मानगोनां मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लागोन होनना बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमनि आफादगिरि सन्जय बर' आरो गाहाय नेहाथारि सोमखोर रामसियारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। जोङो दा फैगौ 17 आरो 18 आगस्टआव साननैनि हाबाफारि लानानै रेणु बर' बायदेवनि मुङै जोङो गाजा गोमजायै मोनसे गोसोखां हाबाफारि खुंनो लादों आरो बे हाबाफारिनि जोहै जोङो रेणु बर' बायदेवनि जा मावलांनाय खामानिफोर लोगोसे जोंनि बर' हारिनो जा बिहोमाफोर होलांदों आरो जोङो रेणु बर' बायदेवनिफ्राय मा सोलोंनो गोनां दङ बेफोर गासैखौबो जोङो लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो आइजोनि मादाव जोंनि बर' समाजनि गेजेराव रेणु बर' बायदेवानो बायदिसिना बिथिङाव दावगानायमोन बै समाव, मानोना बिथाङानो बर'नि गिबि एमए पास जानाय आरो जोंनि बर'नि गेजेराव गिबि प्रिन्सिपाल, लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, लोगोसे जा आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोदों रांखान्थि जौगानाय बा बायदिसिना बिथिङावनो बिथाङा गोबां बिहोमा होबोदोंमोन बर' समाजनि गेजेराव। बेफोरखौ जोङो हाइलाइट खालामनो थाखाय दिनै जोङो बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा रेणु बर' बायदेवनि मुङै गोसोखां सानखौ फालिनो थाखाय लाहार फाहार जादों। आङो बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमनिफ्राय साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दा बे बुब्लियाव आङो बेखौनो बुंनो सानगोन जे बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा बाबेनलांनाय बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो जि जोंनि बर' आइजोफोरनि मादावनो गिबिसिन एमए उथ्रिसार जानो हानाय, बर' आइजोफोरनि मादाव गिबिसिन आइजो प्रिन्सिपाल, लोगोसे खुदिया थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बिथां गेदेमाजोनि जि थैनाय सान, बे थैनाय सानखौ बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा देग्लायबो आगस्ट दाननि जि 17 आरो 18 बे खालाराव जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोंनि बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिमाफोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जों खुंनो सिगांदों। बेयाव जोंहा साननैनि हाबाफारियाव 17 आगस्टआव थागोन जोंहा हारिमु बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय। बेनि उनाव जोङो जि 18 आगस्ट बेयाव थागोन जोंहा गेवलां मेल आरो सावराय मेल, लोगोसेनो जोंहा गेवलां मेलनि उनाव जे बान्था राननाय, बे बान्था राननाय हाबाफारिखौ जोङो 18 आगस्टआव खालामनाय जागोन। सावराय मेलाव जोङो थांखि जानाय जि फुंखा सुबुं, सावराय मेलनि फुंखा सुबुङा जागोन जोंहा मानिनां तरेन बर' सार, बारग' आफादगिरि बर' थुनलाइ आफाद सार। बिथांखौ बर' आइजो समाजाव रेणु बर'नि बिहोमा बे टपिकनि सायाव फुंखा सुबुं महरै जोङो आलासि हांख्रायनाय जादों। लोगोसे गेवलां मेलाव दङ जोंहा गाहाय आलासि महरै बिटिआरनि जि चिफ मानिनां प्रमद बर' सार बिथांखौ गाहाय आलासि महरै लाबोनाय जादों।